Hello guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर लोगोफोर दासान्दि गासै मिथिखादों नङा होमबा दासान्दि माने मा थासारि जायो जानो थांगासिनो एसटि मारिफोरा स्पेशली बर' दै गासै 45 लाख एसटिफोर दङ जोंनि गासै नर्थ इस्टआव थ' बिनि 10 निफ्राय 15 लाखनि गेजेरावनो बर'फोरनि पपुलेसन दङ थ' मेनलि बर'फोरनिनो जोब हाइस्ट माने दासान्दि लस जानो थांगौ आरो बे 6 जन गोष्ठीनो एसटि होमारोब्ला आरोना आसामाव दायो एप्रुभ जाबाय माने 6टा हारिखौ एसटि होनाया आसामनिफ्राय एप्रुभ जाबाय माने आसामनिफ्राय गनायथि होबाय रिकगनाइज होबाय जे जोङो आसामनिफ्राय जे प्रब्लेम गैला 6टा हारिखौ एसटि होनो आरोना बेखौ माने दासान्दि दिल्लीसिम माने फाथायहरबाय आरोना थ' सानदो आरोना बर' हारिया मा जानो थांगासिनो जोंनि एसटिफ्रा मा जानो थांगासिनो गासिबो बेयो पलिटिक्सनि थाखाय दै पलिटिक्सनि थाखाय बेयो मुस्लिमनिफ्राय भट मोनखाया मिथिखायो आरो एसटि बिग्राफोरनो 1.5 करोड़ मानसिनो एसटि होआबाबो बियो बिसोरनिफ्राय भट मोनला थ' मेन जाहोना बेनो मानोना दासान्दि इलेक्सन फैगासिनो थ' बिनि थाखायनो 100% मिथिखानाय आरो देग मिथिखानाय आरोना माने बियो पलिटिक्सनिफ्राय जादों आरो मा बुंबावनो जोंनि बर'आवबो दासान्दि बहुत पलिटिक्स सोलिगासिनो माने बेबायदि जानाङा आरोना जाय एसटिखौ जों बेसेबांबा बोसोरनिफ्राय 1947 उदांस्रिनि उननिफ्रायनो जोंखौ गभर्नमेन्टआ सायख'खानाय हिसाबै जों एसटि मोन्दों जिहेतु बेकवार्ड क्लास इन्डियानि बयनिख्रुइ लवेस्ट क्लास जों बर' हमना ला बर' काछारि डिमासा जोङो जाय दासान्दि जों एसटि जोंखौ बयनिख्रुइ ल' क्लास होननानैनो गभर्नमेन्टआ सायख'खादों जे बिसोरनो फेसिलिटिफोर होनांगौ बिसोरनो जिखिजाया रिजार्भेसन होनांगौ बिसोरनो जिखिजाया खम मार्कआवनो बिसोरनो साख्रि होनांगौ बिसोरनो जिखिजाया स्कलारशिप होनांगौ होननानै गभर्नमेन्टआनो जास्ट फेसिलिटि होदों जाहाथे बिसोरनि हारिया एसे आवगायफायो होमब्ला जेनेरेल क्लासफोरजों जिखिजाया नर्मेल जानो हायो बेनि थाखायसो जोंनो फेसिलिटि होदोंमोन दा बे फेसिलिटिखौनो जौगाखानाय हारिफ्रा जाय सिगाङाव एसटि होनना मुगैयोमोन बिसोरनो बे फेसिलिटिखौ लानो थाखाय दासान्दि एसटि नांगौनि बिसोरनो थ' बेबायदि जाना फैदो आरोना माने मा बुंनो दा माने आदिबासि राजबंसिफोरालाय गासै 8टा बार जुजिबाय बिसोरो खिन्थु मोनसेबो माने बिसोरो माने सफल जानो हायाखै आरोना माने बिसोरना क्राइटेरियानो गैया एसटि जानो थाखाय जि क्राइटेरिया नांगौ जि माबाफोर नांगौ बे गैया माने बिसोरनियाव आरो नैबे खेबसेयाव फेल जादोंबा गासै 9 बार जागोन आरोना आरो फेल जाखागोन आंनि मथेबा दै मानोना सिगाङाव 8टा बार फेल जाखाबाय आरो नै खेबसेयाव आरो मा नांदेरनानै बिसोर आरो मानि थाखाय मा फेसिलिटिनि थाखाय बिसोर एसटि मोन नङा होमबा बेबायदि आरो खिन्थु आसामनिफ्राय जि एप्रुभ हरदों बिराद गोदोर एसटिनि एगेन्स्ट जादों आरोना बियो आसामनिफ्राय जि एप्रुभेल हरदो सिगाङावनो 8टा बार रिजेक्ट जाखानायखौ आसामा बोरै एप्रुभेल होनो गोनां जाखो बोरै होनांगौ बे मेनलि पलिटिक्स थ' लोगोफोर दानिया बर'फोरा सांग्रां जानांसिगौ ओरैबायदि माने गरम जागासिनो आदिबासिफोरा जोंनि खाथिफ्रावबो माने गरम दै आदिबासिफोरा दासान्दि माने बेरेखानि थाखाय आरोना एसटिखौ माने बेरेखा खालामनांगौ बेनि थाखाय बिराद गरम बेनिखाय स्ट्रं जानांसिगौ आरो जिखिजाया जि आन्दलन गासिबो ओंखारनांगौ आरोना जाहाथे जों मालाबाबो बिसोरनो एसटि होनो हाया बेखौ जाहाथे बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम मोनहैयो बिसोर माने गन्दगल जादों बेयाव जों एसटि होनो हाया होननानै बिसोर केन्सेल खालामो जाहाथे बिसोर बाइचान्स एप्रुभ खालामा बिसोरनि एप्रुभेलखौ थ' बे आरोना जों बेसेबां हायो एगेन्स्ट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जोङो दासान्दि जोङो ओंखारनांगौ आरोना जों माने मेनलि बर' दै मानोना बर'नो बिगेस्ट ओंखारगोन बेलेग माबाफ्राबो ओंखारगोन जों गासै 14टा एसटिफोर दंलाय जेनेबा थाखानाय एसटिफोरा गासै 14टा 14टा गासै 45 लाख गासैबो ओंखारदोंबाबो बर'फ्रा बारा ओंखारनांगौ आरोना मानोना बर'फोरानो बयनिख्रुइ बांसिन लस जानो बर'फ्रानो थांगासिनो आरो थ' लोगोफोर एसटिखौ बिसोर मोनमारदोंबा जोङो मा लस जागोन बेखौ आं बुंनो थांगासिनो बा बेखौथ' प्रायानो मिथिखायो होमबाबो जायजों मिथिया बेखौ बुंनो थांगासिनो मेनलि जोंनिया पलिटिकेल पावारा जोंनिया खमायलांगोन मानोना गासै 30टा रिजार्भेसन सिट थायो बेयाव माने जोंनि एसटिफ्राल' स्पेसियेलि माने इलेक्सन गेलेनो हायो थ' बेयाव आरो बिसोरबो बांगालफोरानो बिसोर हमना ला राजबंसिफोरानो गासिबो एसटि जाजोबो बा बिसोरबो एसटिनि मुङाव गासिबो बेयाव गेलेनो हागोन आरो बिसोरनिया जिहेतु पपुलेसना बारा नङा होनबा जिहेतु बिसोरनि पपुलेसन बारा थ' निस्सय बिसोरो देरहानायनि चान्स दङ आरोना आरो बिसोर जोंनि बर'बायदि गावजों गाव बिदि मेगन सालायनाय नायनो बालायनाय बिदि गैलिया बिसोरो खौसेखा बेलेग हारिफ्रा खौसेखा बर'आल' खौसे नङा थ' बेनिखायनो बिसोरो माने मेनलि बिसोरो माने मोनफ्रोम जायगायावबो बिसोरो माबा होगोन इलेक्सन दारायगोन आरो गावसोरनि पपुलेसन बारा हिसाबै गावसोरनो माने देरहानायनि चान्स दङ आरो थ' बे हिसाबै जोंनि बिटिसि एबा बिटिआरआ बिसोरनि आखायाव गुबुन हारिनि आखायाव थांगासिनो बिसोरो माने एसटि जामारोबा बिनिफ्राय मेनलिथ' साख्रि बाख्रिफोरावथ' जोंनि एसटिफ्रा एसेबाबो खम पार्सेन्टआवबो जों साख्रि मोनोमोन रिजार्भेसन थायोमोन गासैयावबो माने स्पेसियेलि एसटिफ्रा मोननांगौ होननानै थ' गासैबो एसटि जाजोबा बेयाव आरो जोंनि एसटि जानायनि मा लाब जानांगौबा गासैबो मोनजोबगोन गासैबो रिजार्भेसन मोनजोबगोन गासैबो फेसिलिटि मोनजोबगोन गासैबो खमावनो गासैबो पास जाजोबगोन थ' गैला आरोना एसटिफोरा थाखानाय एसटिफोरा मा मोनो नङा होमबा गासै मिथिखागौ बेखौ थ' बेबायदि रायसोरनि माने जाना फैगोन आरोना थ' बे बाथ्राफोरा आरो जिखिजाया एग्जामफोराव काट अफफोरा एसटिनिया बारा जागोन
एसटिनि जेनेरेलनिख्रुइ बारा जासिगोन बारा पपुलेसनानो बारा गासै 1.5 कोटी आरो 40 लाख हमना ला 2 कोटी मानसि एसटिफोरनियाथ' निस्सय काटअफआ बारा जाखागोन नङा पपुलेसना बाराखा थ' बेफोर माने मेनलि आरोना आरो जिखि जाया बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जि दङमोन आइन दङमोन बिनि जेबो भेलु थानाय नंला आरो गासैबो एसटि जाबायबा बेनि मा एसटिफोरनि हा बायनो मोनैसो ना मेन खामानिया नंगौ नङा हा पट्टा मोनैसो थ' गासैबो एसटि जाजोबोबालाय बेयाव आरो मा बे रुलानो जोबखाबाय थ' बेफोर आरोना बेफोरो आरो लासैनो आंनि साननायाव लेंगुवेजफोराबो जोंनि लेंगुवेज हारिमु कालचार गासैबो माने जोंनि एसटिफोरनिया डाउन जालांगोन समजों लोगोसे लाखै खेबसेलागोन जाया दालाय बिदि खालामबाबो बिसोरनि सासना बारा जालांगोन थ' बेबायदिनो जोंनि कालचार राव हारिमु धोरोम गासैबो माने लासै डाउन जालांनानै सेस गैया जालांगोन आरोना जिखि जाया बांगालफोरबायदिनो जालांगोन आरो जिखि जाया थ' बेनिखायनो जियानो जायामानो बर' जानानै बेयाव पलिटिक्सनि बाथ्रा फैया बर' जानानै बे एसटिनि होनायनि हेंथायै जों ओंखारनाया जोंनि बर'नि दायथ' आरोना थ' बेखौनो बुंनो लोगोफोरा आङो दे थ' गासैबो ओंखारबानो जाबाय आंबो ओंखारगोन जिखि जाया आन्दलन जादोंबा थ' एज ए बर'ना बर'निथि दङ सिगां जा फादाराबो बे पलिटिक्सनि नङा जिखि जाया बर' हारिनि थाखाय बिग्रायदोंमोन बे पलिटिक्सनि बाथ्रा फैया अनलि बर' हारिनि थाखाय जोंहा फादाराबो बिग्रायनानै थैलांबाय आरोना जेबोथ' मोनासै दासान्दि होनबाबो आरोना एसां बिसोरो खामानि मावबाय सिगाङाव क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम मानास हाग्रा थाबायबाय बिसोरो 30 days थाबायबाय बेबायदि आरोना गोबां खामानि दं लामाथिं फैनो हाया लामाथिं फैबानो गावगोन बेबायदि गोबां खथा जालांबाय होनबाबो जेबो मोनासै थ' गासिबो बर'फोरा खौसे जा आरो बांगालफोरा एटेक खालामदों होननानै आं एसे खोनादों आथियाबारि ना मादिबा बांगालफोरनिबो एसे माबा जादों होननानै खोनादों आरोना थ' जागोन बेल' नङा गासै एरियायावबो जागोन बिसोर मानोना एक कथा दं बिसोरनि एक कथा खौसेथि दङ बांगालफोरनियाव आदिबासिफोरनियाव थ' खौसेथियानो बिसोरनिया माने देरसिन हाथियार होनना बुंनांसिगोन आरोना खिन्थु बर'फोरनि मा खौसेथि गैया सिगांबो गैयामोन दाबो गैया फिउचारावबो गैयाबो जानो हागौमोन ना गासैबो लबि बर'फोरा थ' बे आरोना आंनि मथेबाथ' बर'फोरा पपुलेसनखौ बांहोनांगौसो मानोना बयनिख्रुइ दुरबलानो जाबाय जोंनिया गुबुन हारिनि सापर्ट लानो गोनां जायो नंगौ नङा मानोना पपुलेसन खमखायनो जोंनिया जिखि जाया सरकार दानो थाखाय जिखि जाया माबा खालामनो थाखाय गुबुन हारिनि सापर्ट लानो गोनां जायो थ' बेनिखायनो उपाय गैया गुबुन हारिखौ जों प्रिपेयार होनो गोनां जायो गुबुन हारिनि बाथ्राखौ बर'फोरा जाय सरकार सालायदों बिसोरो उपाय गैया बिसोरनि सिङाव थानो गोनां जाखायो आरोना नङाबा बिसोरनिफ्राय भट मोनाबानो हारिखानायसो थ' बेनिखायनो मिथिखायो बर' हारिया मा जानो थांगासिनो होनबाबो बुंनो हाया आरोना थ' बेनिखायनो मेनलि जोंनिया आंनि मथेबा पपुलेसनखौ बांहोनांगौ खासे जिखि जाया 7निफ्राय बारा गथ'खांनांगौ आंनि मथेबा दै मुस्लिमफोरा जिहेतु 2 child पलिसिखौ फालिखाया दाबोथ' बिसोरावबो एक्सन लाखाया नङा होमबा दाबो फालिया बिसोरनिया दाबो साब्रै हिन्जाव लायो गथ'फोरा 10-15 जन जायो मुस्लिमफोरनिया थ' बर'फोराव बिदि आंनि मथेबा खालामनांगौ आरोना जिहेतु थाबनो जोंनि 10 लाखनिफ्राय 25 लाख 30 लाख 50 लाख जोंनिया पपुलेसन जायो बर'फोरा होनबा जोंखौ मा नायनो नङा होमबा जोंनि बर'फोरानो खौसे जानानै जिखि जाया जों सब खामानियावबो जोङो गुबुन हारिनि मदद गैयालासेनो जों मावनो हागोन आरोना मेनलि पपुलेसना खमखायसो जोंनिया जेबो दासान्दि खालामनो हाया गुबुन हारिनि मदद लानो गोनां जायो थ' मेनलि आंनि मथेबा आंनि बुंनायसो बे गाज्रि मोनना गाज्रि जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय माबाफोर गाज्रि बुंफ्लांदोंबा थ' आंनि बायदिबा पपुलेसनखौ जोंनि बर'फोरा बांहोनांगौ थ' बे आरोना थ' बेखिनियानोसैमोन नोंथांमोना मा बुंनो सानो बिनि सायाव कमेन्ट खालामबानो जाबाय जय बर' हारिनि